दा दसे मोजाङानो सोलिदों सिगाङावलाय एसे मोजाङानो जायोमोन दायो दखानफोराबो बांबाय नालाय दायो एसे खम जायो आरो थानायालाय बिदिनो बोथोर मोजांफोरबा एसे हाजिरा थायो दा दसे बेजोंनो सोलिगासिनो न'खराव जोंहा साब्रै जायो मालिक फरायसा सासे दङ फिसाजो जाबाय बिदिनो 6 बोसोर 7 बोसोरसो जाबायदां सिगां आखाइजों होयोमोन ओमफ्राय बे आखाइखौ होनानै खस्थ' बाराखाय बेखौ फानबाय ओमफ्राय दायो बे मेचिनखौ लाबाय आरो लन लानानै माबायदि न'खरा जौगादों दा दसे मोजाङैनो सोलिथ'दों बेजोंनो दिनाव बेसेसो मुलाम्फा जायो हाजिरा थायो एसे 500 600 बिदिनो मोजांफोरबा बिदिनो 2000सो फाननो हायो मालाबा बिदिनो मालाबा 1500 मालाबा 2000 बिदि जायो बिदिनो बायनायनि दामबो दं नालाय बिदिनो खुसेरा माबा कुइन्टेलाव 1200 गाहाम मालाबा 1500 बिदि थाङो बिदिनो थांलाय फैलाय लामानि थांलाय फैलाय मानसिफोरा लोंलाङो बिदिनो जोंहा बेजोंनो न'खर सोलिलांदों आरो दा दसे